जोंनि खामानिखौ मोननांगौखिनि दफाफोरखौ बिजेपि गभर्नमेन्टआ मावफुंना होयोबा बिजेपि गभर्नमेन्टखौनो जोङो जैलाब खालामनानै होगोन। गिबियावनो आं खुलुमग्रोबाय। दा दिनै जोङो सेरफांगुरि आन्चलिक मार्टियार्स फेमिलि जानानै दिनै जों बे पाटगाव कमिउनिटि हलाव जे मानो जों जमा जानानै बे फेसमेटखौ होनो गोनां जादों होननानै बुङोब्ला दिनै जोङो बड'लेण्डखौ दाबिनायाव जोंनि माखासे गोबां बिर जोहोलावफ्रा जोंनि फिसा फिसौफ्रा बिदा फंबायफ्रा गोबां दिनै रुंसारि जालांदों। बे रुंसारि जालांनो थाखाय माखासे गोबां एकर्डनि बेलायाव दफायाव होनाय दङ। बे दफायाव होनायफोरखौ दिनै बिथांमोनहा जोंनो दासिमबो होफुंनो हायाखै। साना दैदेनलांबाय, समा बारलांबाय, नंखायनो जों दिनै बे फेसमेटखौबो होनो गोनां जाबाय आरो बिनोबो गोनां जाबाय। दा दिनै जोङो बेसेबांबा दुखु गोनां जाबाय। दासिमबो जुदि जोङो 5 बोसोरनि गेजेराव जों जुदि 5 लाखखौ जुदि मोननो हायाखैबा जोंनाव माखासे गोबां फिसा फिसौ खांनाय आरो बे फिसा फिसौफोरनि माखासे जेनाखि रुंसारि जालांनानै सरखारनिफ्राय 5 लाखखौ मोननो एकर्ड जादों बा सरखारा होनो खावलायदों। दा बेखौ जों मोननो हायैयाव जोंनि गोबां रुंसारि जालांनायनि बिमा बिफाफ्रा दुखु नांहाबदों आरो बिथांमोनहा दिनै बे फिसानि माखासे रुंसारि जालांनायनि थाखाय 5 लाखखौ आसा खालामैनो माखासे सुबुंफ्रा गोबां थैनानै थांबाय, जेबोआनो मोनलाङाखिसै। आरो दिनै बिदा फंबाय दङ, बिदा फंबायफ्राबो दिनै आसा खालामगासिनो दङ। नाथाय दासिमबो होनो हायि खार'ना मा? दफायाव थाखानाय जिनिसखौ जोंनो होनायनि थाखाय जेबो खहा गैया। मोन्थायखौ जों मोननांगोन आरो जोङो गासिबो मार्टियार्स फेमिलिफ्रा दिनै दुखुनि गेजेरजों सहायनानै थानानैब्लाबो आसा खालामगासिनो दङ। दा बेनो जोंनि माखासे जे बिटिआर सरखार, जोङो राव नेताफोरखौबो जों दिनै बखिनो थाङाखै, बुंनो थाङाखै, रायनो थाङाखै। जों खालिबोल' जोङो सरखारखौल' जों खावलायदों। सरखारा जाहाथे नैबे नभेम्बर आरो डिसेम्बर बेवहाय एसे खोथा होनानै दोननायखौ जों खोनानो मोनदों। जाहाथे बेखिनियाव नोंथांमोनहा दिनै कारेक्ट राव बुंनानै होफुङो आरो बयखौबो दिनै मार्टियार्सनि गाहाय गारजेन बिमा बिफा बिदा फंबायफोरखौ गोजोन होयो। बेखौनो आं दिनै खावलायबाय। जाहाथे आंनि दिनै बे फेसमेट बिबुंथि होनायखौबो आङो एसेखिनियाव फोजोबनाय जाबाय। जोङो दिनै पाटगाव कमिउनिटि हलाव मार्टियार्सफोर फेमिलिया मिटिं खुंदों। मानोना जोंनो दासिमबो बिटिआर गभर्नमेन्टआ दिनैसिमबो जोंनि मोननांगौखिनि रांखौ होआखै। मार्टियार्स फेमिलिनि जे मार्टियार्सनि मुंख्लं खाम्फा गायसननांगौ बेखौबो बिथांमोनहा दिनैसिमावबो जोंनो मावफुंनानै होआखै। जेसेबांखिनि जोंहा गभर्नमेन्ट लेभेल हिसाबै बोसोराव 500 जन खरि मोननांगौ दंमोन, बेबादि बिथांमोनहा दिनैसिम होनो हायाखै। दा बिनिखायनो जों बिटिआर गभर्नमेन्टखौ खावलायनो सानदों, अल मार्टियार्स फेमिलिफ्रा जाहाथे बिथांमोना थाब होयो। आरो जुदि होआब्ला जोङो मार्टियार्स फेमिलिफ्रा मोनसे सिद्धान्त लाबाय, जोङो बिथांमोनजों इलेक्सनाव हेफाजाब होनाय नङा। आरो जाय बिथांमोना मावगोन बे बिथांमोननोसो जोङो मार्टियार्स फेमिलिया सापर्ट खालामनाय जागोन। जों बेखायनो खावलायनो सानदों सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिखौबो, बिस्वजित सार, अन्नानै जोंनि बे मार्टियार्स फेमिलिनि खामानिफोरखौ जे मोननांगौ दं, बे मोननांगौफोरखौ सारा अन्नानै थाबैनो मावना होयोबा मोजां जागौ। बेखौनो सारनिसिम गुरै खावलायनो थाबाय। आरो हेमन्त बिश्व शर्मा सार, नोंथांनिसिमबो जोङो नैबे मिडियानि गेजेरजों नोंथांखौ खावलायनो सानदों, जाहाथे नोंथाङा जोंनि बे मार्टियार्स फेमिलिनि जेसेबांखिनि मोननांगौ दफा दङ, बे दफाफोरखौ अन्नानै सारा मावफुंनानै होयोब्ला जों मार्टियार्स फेमिलिफ्रा बहुद गोजोननाय मोनगौ। आङो बेखिनिखौनो बुंदों। बेनि गेजेराव आं मोनसे सोंथि सोंगोन। दा बिटिसिआव अर्थात बिटिआरआव इउपिपिएल आरो बिजेपिआ जथाय सरकार दङ। नाथाय बेनि गेजेरावबो फैगौ बिटिसि बिसायख'थियाव बिजेपिआ
UPPL जों लोगो जायालाबा हारसिङै गेलेगोन होनना बुंदों बै बेलायावहाय बिजेपिआ जुदि खोथा होयोब्ला बिजेपिजों सापर्ट खालामगोन नामा मार्टियास फेमिलिया? मार्टियास फेमिलिया जुदि जोंनि खामानिखौ मोननांगौखिनि दफाफोरखौ मोनफा मोनफा मावफुंजोबनानै होयोबा जोंहा गभर्नमेन्टजों जेबो माबा गैया, खोथा गैया। जोङो बिजेपि गभर्नमेन्टआ मावफुंना होयोबा बिजेपि गभर्नमेन्टखौनो जोङो जैलाब खालामनानै होगोन।